हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा दिनै भिडिअ लाबोनाया लोगोफोर नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंथांमोना अब्ला बुजिगोन। नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। जोंहा नैबे एबिपिएलनि जा राकेश ब्रह्म बिथाङा मा बुंदों ससे खोनासंना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर, बिनि उनाव सावरायगोन। बिजेपियाव थांबाबो खाम्फा बरगयारि बायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो बिथांखौ आङो बिजेपियाव थांदोंबाबो आं इउपिपिएल दोलोनिफ्रायनो उइस खालामदों बिथाङा जेन फिन फैफिननानै काउन्सिल इलेक्सनाव जुदि बिथाङा प्रेजेन्ट खालामोबा जाहाथे बिथाङाबो काउन्सिलखौ दैदेननायाव मोजां जोंनो हेफाजाब होयो बेखौ जों खामानि खालामगोन 100%। दिनैनि दिनावहाय आरो हाग्रामाजों सोर थाफानो आरो मानो थाफानो आरो दिनै बेराफारसेथिं गोरलै गोरलै सेंग्राफोर दुष्ट सेंग्राफोर kastom बसुमतारी आरो bikrom दैमारी थिखादार, बे सासे थिखादार गावनि उदैनि सिन्था खालामग्रा बे सासे मानसि, न' बिल्डिं लुनायनि सिन्था खालामग्रा मानसि। बेबायदि मानसिया दिनै लामा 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 बहा बहा बेरायनानै सोरनि जेबो गुदि गैया बिजौ गैया गावनि बिल मोनिखौ रागा जोंनानै बे रायजोजों माने गाज्रि मेसेज होफिनगासिनो दङ। आरो बेराफारसेथिंजाय kastom बसुमतारीया मोनसे सिंस्रि बायदि जि माने पार्टी दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि गोथार आफादजों बे थाफानो हायि सासे सुबुं। दा बेबायदि मानसिफोरखौ जेब्ला आगोलाव दोननानै बिपिएफखौ सालायगोन बे समावहाय गोदोनिफ्रायनो संग्राम खालामबोनाय बिपिएफखौ बानायबोनाय जायफोर आदामोन दंमोन आइमोन दंमोन आब'मोन दंमोन बिसोर दिनै जोबोद लाजिंसिं अबस्थायाव दङ। बेनिखायनो दा जोंहा बे राकेश ब्रह्म बिथाङा गोबांथार खोथा बुंनायखौ नुनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर। जोंहा गोबांथार नैबे kastom बसुमतारी आरो bikrom दैमारिनि सायाव गोबांथार जोङो खोथा बुंनायखौ नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय मा बुंदों नोंथांमोना नुबाय। दा बेवहाय बुंदों आरोखि बिसोर सानैनि मानसिखौहाय दुस्थ' माथ' होनो आरोखि, दुस्थ' मानसि बेफोरबायदि होनना बुंदों। बिपिएफआव रावबो गैला बेबायदि बुंदों आरोखि ना लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना खोनानो मोनखांबाय राकेश बिथाङा मा बुंदों नैबे kastom बसुमतारी आरो bikrom दैमारिनि सायाव। दा जोंहा नैबे मोनसे खोथा साननो गोनां आरोखि ना लोगोफोर। जोंहा बे राकेश ब्रह्म बिथाङा दिनै मा बुजिदों नङा होमबा लोगोफोर। बे राकेश बिथाङा दिनै मा बुजिनानैहाय दिनैहाय जोंहा नैबे kampa नङा होमबा सार। दा जोंहा बिपिएफनि सासे गागु दैदेनगिरि नङा होमबा लोगोफोर। दा बे बिथाङा जोंहा बिजेपियावहाय जयेन जागोन बा जगदान जागोनखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मिन्थिनो मोनगासिनो दं। दा दिनैहाय मिथिनो मोननायजों लोगोसे आंनि खोथाखौनो बुंनो सानदों लोगोफोर। दा दिनै जोंहा बिजेपियाव थांगोन होननानै मिथिनो मोनबाय लोगोफोर kampa सारखौहाय। दा बेवहाय जोंहा राकेश बिथाङा बुंदों बिजेपियाव थांनायखौ बिथाङा बरायदोंसो काम्पाखौहाय। बिजेपियाव थांनाया जोंनि थाखाय मोजां बेफोरबायदि खोथा बुंदों नङा होमबा लोगोफोर राकेश बे ब्रह्मआ। दा दिनैहाय बिजेपिनि जेबो उल्था खामानिखौहायनो दिनै गावसिनि गोसो बायदि इउपिपिएलनि गोजा बिसिनि बारगा खामानि मावनो हायैखाय दिनैहाय बिजेपियाव थांनाय बा जगदान जानायखौ दिनै मा होननो हानो राकेशमोन बायदि मानसिया नङा होमबा लोगोफोर। इउपिपिएलनि मानसिया दिनै मा बुंनो हानो बिजेपियावहाय सोरबा जगदान जानाय सोरबा जयेन जानायखौ नङा होमबा लोगोफोर। दा बे साननो गोनां जोंना। दा दिनै बिथाङा बरायखागोन बिजेपियाव थांनायखौ। दिनैहाय बिजेपिजों एलायन्स जाना दिनैहाय बिटिआरआव बा बिटिसिआव सरकार दंफैयो हिसाबै नङा होमबा लोगोफोर। दा बे आरोखि खोथाया। दा दिनै दि बिजेपियावहाय थांदों दिनैहाय गावनि पार्टि जे इउपिपिएल दं दिनै बेबो बेसेबां खहा जानो थांगासिनो दं बेखौ बे बिथाङा बुजिगोन जोंहा बिटिसि इलेक्सनाव बे राकेश ब्रह्म बिथाङा। दा दिनैहाय जुदि जोंनि माखासे बिपिएफआनो जा बा इउपिपिएलनियानो जा दिनै जोंनि बेफोरनि दैदेनगिरिफ्रा जुदि बिजेपियाव थांजोबोब्ला दिनै जोंनि बिटिआर बा बिटिसिआव मा जागोन बेखौथ' बुजियाखै। दिनै बुंगासिनोसै बिसोरो ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिआरआव सान्थि फैबाय सान्थि जाबाय होननानैहाय। दा दिनै जे अबे लामाजों थांगासिनो दं एबार नुगोन नैबे बिटिसि इलेक्सनावहाय राकेश नोंथां दिनै नोंनो बिराद मोजां खोथा बुंदों नङा होमबा। आरो जोंहा नैबे kastom बसुमतारी bikrom दैमारिखौहाय दुस्थ' माथ' बेफोरबायदि खोथा होनदों। नोंलाय बेसेथो मोजां बेसे मोजां मानसि नोङो, बेसेबां दुस्थ' नङि मानसि नोङो दिनैहाय बिसोरखौहाय बेबायदि बुंनो।
बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था राकेश नोंथाङा बेबायदि जानला मोनला बुंलांनायखौ जोङो साबजानाय मोना जों पाब्लिकआ नायनो हाया नोंनि ससियेल मिडियानि गेजेराव माखासे नोंनि बिबुंथि लाखिनायखौ जों नायनो सुखुवा नोंनि लेक्सारा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां साबजानाय लेक्सार जाया मिथिबाय बे इउपिपिएल दोलोआवहाय बुंनो थाङोब्ला आंनि नुनायाव नोंखौनो जाम्बासियान खोथा लेक्सार होग्रा डायलग होग्रा मिडियानि गेजेराव जानला मोनला खोथा बुंग्राया एक नाम्बार नोंनोल' जानला मोनला खोथा बुंलाबायग्राया मिनिथावा बोरैबथावा खोथा आरोखि नोंनि लेक्सारा मिथिबाय दा राकेश ब्रह्म नोंथां दा मा बुंबावनो नोंनि सायावलाय दा आं जेबो बुंनो गोसो गैयामोन दिनै नोंथाङा जोंनि बे बिपिएफनि सासे गरा दैदेनगिरि kampa सारखौहाय बिजेपिआव थानायखौ नोंथाङा बरायदोंसो दिनै साननांगौसोमोन नोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जायोब्ला बा जयेन जायोब्ला बेफोरखौसो साननांगौ नोङो दा दिनै नोंथाङा बिजेपिआव थांनाय वेलकाम खालामदों नङा होमबा नोङो राकेश ब्रह्म नोंथां दा दिनै जोबस्रांलांसिगोन गासिबो मिथिबाय जोंनि बर' लिडारफोरनि राजनितिकआ बावला बारा गोबाव सम गैला नैबे बिटिसि इलेक्सन फैनाय लोगो लोगोनो गासिबो सेस जासिगोन मिथिबाय सोरबा बिपिएफ बा सोरबा इउपिपिएल गालागाथा जाजोबसिगोन मिथिबाय दा दिनै साननो रोङाखैना जोंनि बर' लिडारफ्रा जुक्ति जानायबो जेबो दासिमबो जेबो गैया ज' जागोन होननायनि खोथा बुंबाय थाबाय थांनाय आगोल एसे समाव बिपिएफनियाबो बा इउपिपिएलनियाबो दा दिनै जोङो जेबो मोजां प्रसेसआव थानायखौनो नुवाखै जों पाब्लिकआ दा जोंखौहाय जों पाब्लिक बयखौबो दिनै गोनो गोथो ओरै जाया खालामनाया बारा थिग जायाखै दे मिथिबाय बेखौल' साननानै लाखा दा बेनो आंनि दिनै बे भिडिअ लाबोनाया दा जोंनि रायजो राजा बा आंनि भिउवार्स नोंथांमोन भिडिअखौ नायनानै मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय बा नैबे राकेश बिथांनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर दा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय